खुलुमबाय आदा माब्ला फैखोलै फैनाय मा बुंनो आरो गोसोखांनानै फैनाय जाबाय नुफेरा दिनै गोदान आच्छा आदा नों बे सिंनिफ्राय सिंनिफ्राय माबोरै बारखोबोयो ओरैहाय मा बुंगोन बे इसोरनि गेलेनायलै एसे गोसायै बुंनांगोन बे इसोरनि गेलेनाय आं जे बोरै फैदों बोरै ओंखारलांदों बेखौ नोंल' नङा गुबुन गुबुन मानसिफ्राबो सोरबानो एसे समखियो बे बोरायालाय बे हाजोआव माबोरै गाखोनानै थांलाय फैलाय खालामनो हागौ एसे अन्थाइ हाजो आच्छा जाबाय बेखौ माने गसाया माने सक्तिखौ नोंनो होना दोनदो आरो ना सक्तिखौ होनाय माने नैबेनो जे गावनि गोसोनि बोलो बे गोसोनि बोलोजोंनो हायाब्लाबो जिरायै जिरायै बे न'हालागै सफैनाय जायो खिन्थु थाङोब्ला खिन्थु खेबसेल' जिरायलांनांगौ जायो थांनायाव खेबसेबानो जायो फैनायाव खिन्थु खेबब्रै खेबबासो जिरायनांगौ जायो आच्छा आदा जों ब्रजेनदो आंजों फैनाय जाहोना जाहैबाय दे बुं आदायाथ' गोबाव समनिफ्राय जेनेबा ब्रजेनाबो मिथिगौ गोबाव समनिफ्राय जोंनि बर' हारिमुजों लोब्बा थाबोनाय सासे सुबुं नङा होमबा बुंजायो ओरैनो बुंजायो जिहेथु दंबोयो नालाय माने जों नुबोबायबो बायदिसिना सिनेमाफ्राव नुबाय नङा होमबा ब्रजेन आच्छा ब्रजेन नों आदानाव सोंनो माने खैथासो फिल्म जाखो दासिम दा आं आदैखौ मोनसे खोथा सोंनो लुबैदों बे सोंनाय बे जोनोमनिफ्रायनो जिथु माने दिनैसिम बे बैसोसिम मा मावदों मा मावाखै जों मिथिया खिन्थु बांसिन गोसो होना मावनायखौ जों मेगनाव नुबाय जे हारिमुनि बेलायाव बा माने कालसारनि बेलायाव दा आदिया जाबादि मावफुंबोबाय दिनैसिमबो जे जों मिथिनायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरियाव दङ दाबो जायखिजाया बिनि सिगाङाव जोनोम मोननाय लोगो लोगो हारिमुजों लोब्बा लानानै आरो माबा मावबोदोंमोन नामा खोनादोंमोन गेजेराव थियाटारबो हाबदों खुला गानबो बानायबोदों बायदिसिना आरो बेखौ एसे मिथिनो लुबैदों आरो बुंनो थाङोब्ला जोनोमानो जाबाय सुबुंनि मोनसे कालसार बे कालसारजोंनो सुबुं माहारि हक जिब जुनार हक गासैबो जोनोम लानाय बे कालसारनि मोनसे धोरोम गतिके जों मानसि महरै जिहेतु जोनोम लाबाय बे जोनोमानो मोनसे कालसार होननानै बुंदों आं दा बे जोनोमानो मोनसे कालसार जाबाय नालाय बे जोनोमनिफ्राय जोङो फैयै फैनानै जिथुनाखि कालसार होननानै बुङोबा गासैबो कालसार खिन्थु जोंनाव नै दा बे जादों नोंसोर सोंनाय ओंथिया नैबेनोदि जे मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय दामनाय देनाय बायदिसिनाखौ जाय हारसाफ्रा बुङो कला संस्कृति बे कला संस्कृतिजों बोरै लोब्बा लाबोखो बेखौनो नोंसोर एसे मिन्थिजानो लुबैदों आरो र'लै आंनि जोनोमा 1942 जानुवारिनि 21 अक्ट' बुधबारखालि फुंनि 10:30 बाजियाव आं जोनोम मोनदोंमोन बङाइगावनि खाथियाव थानाय रौमारि गामियाव बङाइगाव रौमारि बे आं जोनोम लानाय समाव ब्रह्म धर्मनि बिराद फोसावदिंनायनि सम मानसिफोरनि दा बेनिफ्रायनो बै ब्रह्म धर्मजों लोब्बा थानाय फोरलां बाबा
मोना बिथांमोननि दैदेननायावनो ब्रह्म धर्मआ आबिर्भाब बै माबायाव बङाइगाव रमानि थिग बेबायदिनो आंनि उपाधियाबो बोरैबा बोरैबि ब्रह्म जाबोबाय खिन्थु आङो ब्रह्म धर्मनि जदिअ उपाधिधारि खिन्थु नै दासिमबो आं नंगुबैयै आहुति सावो लोगोफोरजों थांफायो बेखौथ' बयबो माबाजों थांखायो जायखिजाया बे इसोरखौ थांबाय मानियो आरो खिन्थु जों बाथौजों लोब्बा जोंनि गामियाव गारजा बाथौ खालामो बेबो मोनसे संस्कृति दा लक संस्कृतियाव अर्थात नैबे जिथुनिखि कला संस्कृति बे आं लोब्बा थादोंमोन 1952 आं होनबा मोसाग्रा नर्तकि बै समाव सख्रा मोसायो आरो सख्रा मोसायो सिख्ला जानानै सिख्ला फिसा जानानै एकदम माबा माबि खालामलायनानै होयोमोन आरो गाननाया खिन्थु दख'ना बा अन्यान्य नङामोन गुबुन हारिनि गाननाय जेनेखा बै असमियाफोरनि जात्रा गानाव जिखौ नर्तकिफ्रा गानो बेबायदिनो गाननानै मोसाबोदों आरो बे मोसानायाबो दुर्भाग्यबशत' बर'नि दामनाय देनाय नङामोन बे गासैबो गुबुन हारिनि दामनाय देनाय बे गुबुन हारिनि दामनाय देनायजों प्रथम सोलोंनायानो नाटकनि नामा बानि सक्ति कालिदासनि काहिनि कालिदास भानुमति बिक्रमादित्य ब्रह्म रायखस बायदिसिना बे मोनसे काहिनि बेयावनो आं मोसाबोनो मोनदों बेनि उनाव फैयै फैनानै जेथिया मसलपुर हाइ स्कुलाव सौफैयो तेतिया रामचरन दास ब्रह्म आरो बिनिफ्राय ओजोंहाय जोंहा रामदास बसुमतारी सार आरो जोंनि एमपि स्कुलनि लालमहन ब्रह्म फोरोंगिरि बिथांमोननि दैदेननायाव आरो बेलगुरिनि रंगिना आफाद सिलपाथानि बागुरुम्बा मोसानाय सेनिखौ लाबोनो गामिनि दा बिसोरजों लोब्बा लानानै गेजेर जोङो बेवहाय एमपि स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरैनो हारसा रावैनो थियाटार खालामो थियाटार बायदिसिना बेबायदिनो लाबोदों आरो खुला गान नङा बिदिनो डाइलगफोर बायदि थियाट्रिकेलफोर बायदि आरो बेबायदि खालामदोंमोन सेमि थियाटार बिदिनो खालामबोदों बेनि उनाव आरो जोंनि बागानपारा ओनसोलाव जों सेंग्रा जाफैनाय लोगो बेयाव हारसानि जथेस्थ' थियाटार खालामो सेमि थियाटार बेबायदिनो जा नरेननि फिसा माबा किशोर बे हेडमास्टारनि फिसा नरेन दा बयद्यनाथ कीर्ति तामुलनि दा बेबायदिनो बिभिन्न भुबन चन्द्र बर' बेबायदिनो संस्कृतिबान लोगो आरो बिसोरजों जयैनो बहुद थियाटार खालामदोंमोन बिनि उनाव परबर्ती कालाव 1968आव मा जाखांखो गामियावनो बर'नि लामा गोलाव गान लामा गोलावलै लामा गोलाव दानाय होनना बुङो खुला गान बेखौ माबा गोसोखांना गनमति होननाय मोनसे नाटकखौ लिरफ्लांबाय आरो लिरनानै गामिनि मानसिफ्राबो जाबाय बोले सोलोंनो मोनबाय नालाय फोरोंबाय जिहेतु दायना दुगि रोंखागौ धुल रोंखागौ कर्नेट फेम्फा दामनो रोंखागौ हारमनियामखौथ' बुंनो नाङा रोंखागौ दा बिदिनो अन्यान्य गान जेनेका गुलेशरनि सुर ओमफ्राय जोंहा मानि सुर होनबा सला अस्थादनि सुर आरो गोदोनि आफामोननि सुर गोदो आफायाबो नाटकआव रानि पार्ट लायोमोन आंनि आफायाबो 1925निफ्राय 20निफ्राय 30सिम बिसोर सोलोंदों बिसोरनि नाटकआ आंहा गोसोआव दं
धनस्रि पाल्ला राजा धनस्रि पाल्ला 1920निफ्राय 30सिमसो सोलियो ओमफ्राय आइखौ हाबा खालामदों आफाया 1933 आं जोनोम जाफैबाय 3 नम्बराव फैयै फैयै आङो 1943 जे नहक प्रथम आंनि जिबनाव लिरबाय आं गणमति बे गणमतिखौ लिरखांनायनि उनाव फैलायबायना बर'नि बारहुंखाया राजनितिनि बारहुंखा राजखान्थिनि बारहुंखाखौ PTCA प्रिन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम अरुणाचल राज्य डिमान्ड कमिटि दा बेयाव बोरैबा बेबायदिनो बिसोरजों मिटिङाव थांफायो अबावबा थांफायो इलेक्सन बयखौ जानाय समाव धरनीधर बसुमतारीखौ आंनो एसे लामा होबथादोंमोन सेंग्राफोरखौ लानानै बे होबथानायाव दाय जानानै बे बर' मोसानायाव केस होखांनायनि उनाव आं मा जाबाय वारेन्ट जानाय लोगो लोगोनो आं सानबाय बोले बिसोरखौ खाजास्लायस्लाय खारखोनाया मोजां होबाय खारखोमानाया खारनायाबो जों खारखोमोन आं प्रथम निकासिनि खाथियाव आंनि सासे बन्धु दंमोन बेनाव थाहैदों बिनिफ्राय 25 थाखा रां लानानै थाबायै गरेस्वर मोनफैदों आं साजों सा थाबायदों आरो थाबायदों औ एकदम बै निकासि सेरनिफ्राय एकदम थाबाय मोनानि 9टासो बाजायाव आङो गरेस्वर बालाहाटियाव मोनहैदों ओमफ्राय स्टेनाव बेबायदि पिरन गस्ला गांसे लानानै गरेस्वरनिफ्राय टिकेट दाननानै होलांबाय रौतायाव थांनानै बेवहाय आंनि आमाइनि फिसाज्लाफोर दं आनैमोन दं ओमफ्राय बिहुराम बर'नि नेक्स्ट गामियानो बेयाव थांनानै गोदाव सोराव थाहैलाबायबाय अराङाव अमा सिखार खालामनायनो मोनबाय सिखारिफोरजों अथासे माबायावबो सिगुरिनि खाथियावबो बरसलानि खाथियाव बेयावबो माइ खामला हालायनो हैनो मोनदों आं गिदिं थानानै सानबाय आं ओरैनो थास्लायस्लाय हाग्ला थांला गानखौ फोरोंनायानो मोजां जागोन गामि नागिरबाय आरो सोरबा गान फोरोङो नामा सोलोङो नामा थिग बेदिनो फैयै रौतानि खोलाहा गेरुवा बाजारनि खाथियाव आइटेनझार खख्ला बे क'क्राझारनिफ्राय फैनाय माखासे गामिखायनो बेखौ खख्ला होनना बुङो खिन्थु मुल गामिया आइटेनझार दा बेयाव बिसोरो बोरैबि खोनाबाय ओरै आंसो खोनादों बिसोरनि गामिया गान सोलोंनो नागिरदों अस्थाद नागिरना मोनाखै बोजोंबा अस्थाद नागिरहैदों खिन्थु गावसिनि गोसो मथे मोनाखै आरो फैखालि बुधबार गेरुवा बेयाव थांनानै गंसे साहा दखानाव जिरायनानै बे गामिनिनो सासे गाबदा होनो मेनेजारनि बियादै मेनेजारनिनो बियादै बाव फैयो बे आंखौ देरसिन बुंहरदो बे जरा नोङो आं रायज्लायनायावनो बोरैबा बे गाननि खोथा ओंखारलांबाय हाब नों फंबाया गान फोरोङो नामा बले फोरोङो रिहार्साल जाबाय ओमफ्राय बेबायदिनो बुंनायखाय जोंनि गामिया सोलोंनो नागिरदों नों फै आं लांबाय अमा बेदरबो लांलायबाय गावनावनो जाहोयो रायजोफोरनो खिन्थाबाय होबाय रायजोफ्रा मोना मिथिं आरो बिसोरना बे गामिना ओरैबायदि मोनलायो मोनसे आं कालसारखौ खिन्थानो दे जै खालि मिथिं जागोन एरिगोन माबा मोनसे खामानि दङब्ला बिस्रा आगोलावनो मस्थ' गिदिर दाबखा मोननै गाहाम संनानै जौ बर'नि दाबखा फ्राय नङाब्लाबो 20 केजि 25 केजि जानाय आरो मोजां फिसौबाथ' महनसेबो जागोन खेबसे संगासेयाव 25 केजिया थांखायो आदसा दाथ' मालाय अस्थादफोर बायदि हाख'ना हङावबो मनाव नाथक लाबोनाय लिरखानाय नाथकखौ लाबोजा आंनावथ' गैखाया नाथकानो दा माखौ फोरोंनो आङो
जारला जाबायना औ ओमफ्राय मोनायाव थांबाय आं मोनसे सिन्था खालामबाय र' बिसोरथ' लिगोन बिसोरथ' नाटकखौ सोंगोन आं मा खिन्थाबावनो उपस्थित बुद्धिया फैबाय जे मोनसे प्लट रचना खालामनोसै आं मोनसे सल'बाथा बायदि मोनसे रायजो आरो बै मोनसे रायजो बैबो मोनसे रायजो बे प्रथम रायजो बिनि माबाफ्रा बोरै जाबाय बेखौ मा खालामबाय आङो मोनसे प्लट खालामनानै बे प्रथम जिथुनिखि राजा बे राजानि नामखौ माबा नाम दंमोन बेहा सानै सेनापति सासेया चिरन्जित आरो सासेया जादों बे सासेया जादों सुरसेन गबिन्द आरो बज्रबाहु बिनि लोगो बे गाज्रि नैबे चिरन्जितआ बिराद गाज्रि ओमफ्राय बे राजाया सासे फिसाजो दं बिनि नाम जाबाय अनजालि नायजोबखो मा दोनखो अनजालि नाटकआनो नाम नामा अनजालि जाहैबाय बेखौ खालामनानै बिदिनो सल'बाथा खिन्थाबाय सल'बाथा खिन्थायै ओरैबायदिमोन आरो गोदोनिया राजकुमारिनि मेथाइ रोजाबलांनांगौ माखौ रोजाबनो रचनानै खालामाखै तिथिया आं बुंनायसै बोलाय र' बे राजकुमारिया गोसो होसार बे मेथाइ रोजाबोमोन गावनि दुखुनि फोरमायोमोन गाव गोसोथोनाय हौवाया सफैगोन ना सफैया जेथिया बे मालायजों हाबा जानो गोनां जानानै फैयो तिथिया बै मानसिया मानो गाव गोसोथोनाय बै माबाया मानो सफैयाखै दा बे गोसोनि दैखारावनो बे मेथाइखौ रोजाबो मानो फैया आय' आंनि बिदाय समाव बिथाङालाय हाव हाव दुंहाबनाय बालाबारियाव सायाखौ फैयोब्ला गोजोनगौमोन हाबाय खौरां हरनायखौ बामोनखो ना मोनहैया बेबायदिनो बिदि थारमाने गानाबो जाबाय रिहार्साला आरामबो जाबाय आरामबो जाना गाबायना बहाबा बिनिफ्राय नाटकआबो लिरबाय लिरनायावनो 13 दिनाव कमप्लिट नाटकआ लिरबाय बेनिफ्राय बिसोरना 28 दिन फोरोंबाबो गावसिनाव लोक्षि फुजा जायोमोन प्रथम बे लोक्षि फुजायाव गाबाय बिराद नाम जादा जाबाय नाटकआ बिराद खारबाय आरो एखेबारे बिराद मोजां बिनिफ्राय राज फुजा समाव बेवहाय बान्दार हुथायाव बिराद गोगोम राज फुजा जायो बर' गोजा आइयान बर' फैजोबो आरो बेवहाय थांनानै हरथाम गादों आरो बिनिफ्राय अबेबा गालाबायदों आरो बिसोरो आरो बिनि परबर्ती खालाव बिसिनि गामियावनो आरो बेनिफ्राय 3 बोसोराव आरो राजा छत्रपति शिवाजीखौ फोरोंबावो अदालगुरि सेराव गरमारा गामियाव बेवहाय फोरोंनाय जादों गोरोन्थिनि उनाव बिनि उनाव थेकेराखुसियाव फोरोंबाय आं किखौ बेवहाय जाहैबाय मा गोजौ जाबाय ओमफ्राय बेखिनियावनो गोदोनि लांदांनि जिबना आंना दाना जों सिनेमायाव फैनोसै र' बिनिफ्राय उनाव फैलायबाय मा बे समाव थियेटारनि आख' फाख' जाबाय ओइ थियेटाराव सफैबाय थियेटाराव हाबखो ओमफ्राय जोंनि गामियावनो दङब्रा हाबलायनांगौ जोंनि गामियाव ओरै जाबाय जे सेंग्राफ्रा जाबाय बले नाटक नांगौलै जों एसे बाङालि पारा बायदि जोंबो सोलोंनोसै बिसोरबो सोलोंबाय जोंबो सोलोंनोसै नंगौना बे जेनोखि आङो दानबाय नाटकखौ मा खोमसि लामा 1974 खोमसि लामाखौ लिरनानै बे गामियाव सेंग्रा सिख्लाखौ लानानै
सलायबाय फोरोंबाय फोरोंखांनायनि उनाव मा जाखो आं सानदोंमोन मा ओरैनो गामियावल' देखायगोन होबाय दाबसे जायगायाव गाबाय बिनि उनावनो गामिया जालायबाय बाहाय बेबायदि रामचरण ब्रह्मआ रामचरण दास ब्रह्म फैनाय बे मुसलपुरनिफ्राय फैनानै ज' जाफैबाय ज' जानानै जाबाय बोले थियाटारखौ खालामनांसिगोन होबाय दायना एकदम फटबु लानानै एखेबारेनो नाटकनांगौ दा बेवहाय बे खोमसि लामाबो थादेरबाय आंनि खावरि फेलेमनि दाहा सुसिलानि मोदै बेबायदिनो नाटकफोरखौ ज' लानानै थियाटारखौ खालामना होबाय बेंगल टेंगल गानानै माने बे थियाटारनि जुगाव थाहैबाय आरो बे थियाटारनि जुगाव बेबायदिनो बिराद खस्थ' आदा आंनिया टाइमा जाबाय आधा घन्टा मेम'रिया आधा घन्टा दङ 20 मिनिटसो रायलायबाय जोङो 10 मिनिटल' 10 मिनिटल'सै दा जोङो एसे सर्टकाट खालामनानै सिनेमा बारस'नोसै नामा दे दा सिनेमा मा गाखो आं सिनेमानि इतिहासखौ एसे आगोलनिफ्राय फैगोन बेवहाय फ्राय 3 मिनिट थांगोन दे आं बै गान लांदां गान फोरोंनाय समावनो अदालगुरियाव मोनसे फिसा लेखा मोनदोंमोन रंजालि जानोबा आंजों नुजा बाब मा रंजालि जानोबा आंजों नुजालै बियो उदय दैमारि थांबाय आं अदालगुरियाव थांनानै नुजाहैबाय आदा किशोर ब्रह्म चौधुरिया प्रमद नार्जारिया आंखौ लाना फैदों बे जोंनि बे गोदोनि खेराइ ख्रिस्टि आफादनि सेक्रेटारिमोन मंगलदै जिल्लानि मंगलदै जिल्ला बर' खेराइ ख्रिस्टि आफाद बिनि जेनेरेल सेक्रेटारि दा बेवहाय फैनानै ओमफ्राय नुजाफैबाय रायज्लायबाय बिथांमोना मा खालामदों दि जिलिदार सिनियर आर्टिस्ट एन्ड कम्पानि खालामनानै जावलिया देवानखौ सिनेमा खालामनो थाखाय नाजाबाय फैनानै आंबोथ' सेंग्रा मोजां थागोन ना बे समाव आंखौबो लाबाय गाननि अस्थाद होननानै खोनाबाय आंखौ लाबाय लानानै ओमफ्राय एक्टर एक्ट्रेस बर्ड अफ काउन्सिलनि आं जाबाय अर्गेनाइजिं सेक्रेटारि एक्टर एक्ट्रेस बर्ड अफ काउन्सिल गावसिनाथ' बे कम्पानिया डिरेक्टरफ्रा दंखायोआनो आंनियाव फैबाय एक्टर एक्ट्रेस बर्ड अफ काउन्सिल थानानै थाखा फैसानि थाखाय बे सिनेमाखौ बानायनो हाला जोबलांबाय बेवहायनो बे 1970सिम खिन्थु बे साक्सेस जायासै ओमफ्राय फैयै बेबायदिनो गोदाव सोराव थायै थियाटार जिबन माबा जिबन थांबाय आं बेमारबो जाबाय 85आव आं बेमाराव गोग्लैनानै उनाव फैनानै बे गुवाहाटियाव 1989आव फैदों गुवाहाटियाव 89निफ्राय पाक्का 15 बोसोरनि उनाव जापानिकान्त गयारिया जाबाय बोले सिनेमायाव थांनांगौ मा सिनेमालै गोदो सिमां नुदोंमोन आसामनि एकदम सारिय'खालि गिदिं फैबाय आरो नों दिनै आंखौ सिनेमायाव लांनो नागिरदों सोरलै बियो खालामनाया बोले राजु सरगियारि खथाबारि आंथ' सिनाया फोरोंगोन सोर प्रबिन गयारि बबेनिलै बियो नोंसिनिखौ जोंनि बोरायना सेंग्राब्रा बै सेंग्रालै हाब सेंग्राया आंबायदि बोरायखौ फोरोंनो हागोन थांबाय आंबो आंखौ लाग्रा थांनानै नोंहा नोंहा खरा देवानि पार्टबाय मा सिनेमानि नामा बिलोमानि दाहायाव देवानि थांबाय गोदोनि कालसार सफैफिनबायना होबाय आंबो एखेबारे नोंबो एकदम देवानि जाथारबाय आरो बिनि उनावनो ओमफ्राय क्रमगति फैयै बास्लायलांनानै उनाव जोंहा गसुगाव थानाय फैलावा नोंनो जानांगौ नोंनि इतिहासा नोंनो बुंदो दा नों बोरै आंखौ सानसे मोसाहैखो ब्रजेन सानसे मोसाहोदों बियो बेबो लांना मोसाहैबायब्रा देवानि बेयावबो सामब्राम देवानि
Samram dewa. Nek ngombai sambrang dewani dewa para Dewa parani. hinjau falangi. माने फैसा जाबाय जानानै हिनजावखौ फैनो हायाखै माबाजों होसो जायो आरोखि बानिकान्त आजादजों आरो नोंसोरथ' मिथिखागौ नोंसोरबो सिनेमा तिनेमा बेखौ बानायबाय बेयाव मोनबाय नोङो सामब्राम देवानि मुं मोनबाय सामब्राम देवा ओमफ्राय मोनसे मुं दंबावो नोंनाव खिजानाय बोराय आदसा बे सोरनिमोन बियो बानिकान्त गयारिया बानायदों माबा इंलिस सिस्टार बेयावबो ओरैबायदि जालायबाय नुनायावथ' बेनोखा सिनेमानि धर्मखौथ' बयबो मिथिखागौआनो बे डाक्टारनाव लांनो थाखाय खि हासुदैखौ थिंख्लि सायाव लानानै खानानै लानानै दंफांनि सिङाव सायाव दोनो थारमाने खि हासुदैखौ खिजानि डाक्टारनि खाथिसिम लांथावा ओरैनानै दोनलांबाय बेबो लामायावसो दोनदों एसे हाला दोनदों जोंबो फैगासिनो दङ जोंबो डाक्टारजोंनो नायजानो फैदों फैनायावनो नुबाय बे सान्दुं गोसा बेथ' गाइखेरलै सोर खाना गालांदों बे गाइखेर गोखै साननानै गाइखेर दाखा सेवबाय नङा सेवनो नङा लाबाय आंनि लोगोआ लाबाय बैयाव थाङालासिनो डाक्टारनाव ब्लड थांबाय जों बै साया दंफाङाव बहाय थांनानै आरामसे जबाय थास' बिलाइया खाथियाव दं खानो हरबाय आं लाना फैबाय थास' बिलाइयाव जेथिया लखबनानै बै लखबाखै बेखौ खुलिनानै नायोबा खि मोनामबाय आयौ खि हा खि थेवबो मानिबावा हा खि बां खिलै बियो आरो नायोबा नुबाय नोंमारगौ जोब गासैबो सिदावनो नांजोब्बाय थांनो ओमफ्राय दैयाव सुनो थांबाय बहायबो जाल दाब गालिनानै गोग्लैबाय बबाव जाबाय बहायबो थिखांनांबाय आंखौ खिन्थु बे दृश्यखौ बोरैबा दानदेन लांदों बे दृश्यआ फिल्माव नुजायाखै बेबायदि जालांबाय दा बेयाव बिनिफ्रायनो जेरावखि थाङा उन्दै गथ'खौ खिजाग्राबो बोराया फैदोंलै होननानै बुंहरो थाखुमाथावा बे नामा बे सिनेमानि इतिहास जाहैबाय सिनेमानि इतिहास बिनि उनाव माबा खालामबावदों ना बिनि उनाव मोजां गाज्रि खालामबाय मोजां गाज्रि गुमैनि लोगोआ सोरनिमोन प्रबिन गयारिनि ओमफ्राय बिनानाव गोदै प्रबिन गयारिनि बिनि उनाव अननाया सैथोब्ला बे जाबाय कनकसानि आरो बिनिफ्राय हांमा हांसा बानिकान्तनि आरो ओमफ्राय हाजो खर'नि सिख्ला बानिकान्त गयारिनि आरो बिनिफ्राय रुपहिनजाय नागाथोन कनकसा लिरनायसो खिन्थु मुल बिखय बस्तुखौ आंनो दैदेनदोंमोन आरो आंनो दैदेनदोंमोन बेखौ बनमालि इएमनिफ्राय आंनो थाखा फैसा बिनानै होदों आरो मा बिनो होनो गोनांमोन बे बेस्थ' थानायखाय बिदिनो बे खालामथाराखै बिदिनो मिथिनाय होदों दा बानायबाय मोजां जालांबाय आरो बिनि उनाव बै भबेन नार्जारिया बेना गुथाल संसार बेखौबो खालामबाय बेयावबो बिबो आंखौ लांनानै मा खालामबाय जानोसा अजा गोदोनि अजा गुथाला अजा बेयावबो एखेबारेनो नायथिंबायनाय आरो थगायसुला अजा दाउदै नांगौ बेखौ होनो बेसेबां नांगौ बोलाय बहुद बुरजा नांगौ लांबाय फ्राय नङाबा 20तासो दाउदै लांनानै ओमफ्राय बैयाव लांनानै दोननो माने नोंथांखौनो बबेहाय दङ नोंसोर सानजाहा दङ अमुक खोलाहा दङ अमुक सोनाबहा दङ अमुक दहाय फायस नै दा आमोखाया ओरैबायदि लोमजादों बेखौ जाहाथे मोजां खालामो दे आफा इसोर ओजोंहाय दङ हनै उसुं खना माबा बारि खनायाव ओजोंहाय दङ लावखाथानि बान्दो ओजोंहाय दङ बले खाथियामारि बायदि बुंलांनानै माबा नायथिं मन'थों सोनानै बैयाव दोनहैबाय आदसा बे थांबाय फिल्म जगतआ थांबाय दा आं अलप उसुबिदा सोंनो ब्रजेना सोंदो बालिक माबोरै मोनखो
जिबनाव माने आदाया माने मोजां मोननाय माने माने नागारलायनाय गोसो बा थोलायनाय गोसो थोलायनाय होनो जायखौ बे फालायाव गोलैयाखिसै नामा? गोग्लैदों माबायदि गोलैदों? माबायदि ओरैहाय जादों घटनाया एसे सुंथाबै एकदम सोंथाबाय नै बिनो जे आङो मुसलपुराव फरायनाय समाव हाइ स्कुलाव औ बेयाव सासे माहाजोननाव थायो बेयाव आं उन्दैनिफ्रायनो एल पि स्कुलनिफ्रायनो फोरोंबोनाय सासे हिन्जावसा दंमोन आङो फोरोंबाय आप टु क्लास 5 सिम आं मोनबाय बे क्लास 5आव थानाय समावनो बोरैबा बोरैबि आंनाव खोमाफ्राव रिं जाबाय जे गोरजियासोलै बियो आमोखानि गोरजिया दा बिबो बुंलाबायबाय गोरजियानो लाखिनोसै फोरोंथोंसै दा बेखौ सानसेखालि फाग्ला फांबा थांना आंबो आरो सोंफ्लांबायना सिख्लानाव बिफानावनो बिफानाव माथो नों आंखौ गोरजिया लाखिनो इरि होननानै बुंदों मानो बुंनाय नों बे आं फोरोंनाय ओरैबायदि ओरैबायदि आंनिनो फिसाला आं बेयाव गोरजिया दा बेजों बोरैबा बोरैबि बोरैबा अखमान मोनखो नामा बोराया लांबाय बिजामादै थालांबाय फिसाजोआबो मा जाबाय सानसेखालि आंजों नांलायबाय नों आं बायदि हिनजाव आंबो नोंनिखौ साबसिन आंखौ नोंखौ बुस्थुआ होननानै बुङाखै खिन्थु दा उन्दै उन्दैजों नोंनि बैसोआ जाबाय 14 बोसोर आंनि बैसोआ जाबाय दा 16 बोसोर गतिके फरायनो नांगौ नोंबो बोरैबा बोरैबि जानानै आंबो थफ्ला लानानै ब्लड दामाने बिसिनिफ्राय जायासै हायाखै थांनानै बे माने फालायाव गोलैदो आरो एसे थारमाने मिथिस' हायि फाला मिथिस' हायि फाला आरो बे समाव बेनिफ्राय उनाव गामियाव थाबाय गरम बन्द आंना गरिब न' थानो जायगा गैया फरायनायनि न' गंनैल' गंसेयाव बैसोफ्रा खानानै दोनो आरो गंसेयाव आफामोन थायो बिनानाव थांनाय थायो आइ गैलामोन गावनि थाखायनो आबौआ हाबा जालांबाय बेवहाय जोंनि गामिनि भितर मस्त' गिदिर न' होनना बुंबा मोजां दं बिसिनि सौरा न' मेरला दङ नालाय बेवहाय थांनानै थाहैदों सकि दंखायो गोदोनियाव थानोबो जायगा मोनसोमोनलाय मेलानो नै दा आंनि बुरैया बे समाव 14-15 बोसोरसो जाबाय जेब्लायबो गावस्रा ओंखाम जाखांनायनि उनाव आङो जानजि सिङाव थेबनानै गय होफैयो ओंख्रि जाबाय सिख्लाफ्रा उन्दै गथ' दा बेजों आं जायो गयखौ बै गंनै नालाय बै गंसेयाव जनानै सोंबाय थायो आरो मा ओंख्रि जानो आं ओजों फरायबाय थायो बिजु होनाबाय थायो बिदिनो माने ओजों लासै खाथि माने सिथाबबाय गोसोथोनाय जाबाय एखमबा हाथायाव थाङोबा थाइसे थाइनै ओरै लाबो आंहाथ' फैसा गैया नालाय गरिब एखमबा थिना दोननाय थफ्ला खानानै दोना बियो बेखौनो थाइसे थाइनै दा हरनानै होफैयो बिबाजैया साब्रै साबासो दं गाव साथाम दं बिसोर नुयोब्ला उबां दं ओरैबायदि होफैयो आंसो होफैयो बेखौनो गाव बायनो हरदों खिन्थु आंसो नाम जाबाय बोरैबा बोरैबि जानानै होबाय गावबुरा नालाय आरो गावबुरा सरखारि ओरैबायदि बेबायदि फिसालाय मिथिं लिंबाय बिसार लिंनानै जाबाय बले बे बुरिखौ लिंना लांबाय मा नाम ओरैनो जों गामियाव ओरैनो बुसि होनो आसल नामा फुलस्रि लांबाय सानैखौबो
मिथिङाव आंथ' थाबाय बे गावसिनि सेटावनो गावसिनि ओरैहाय आगदुवाराव माबा सेटा गिदिर थायो नालाय मारा नाग्रा माइ मारा नाग्रा खलथा खालामग्रा बे नागा थांनानै जोंनि हिसाबै माइ रायजो माने मा आंनिनो आयं सोरबा आदै सोरबा माबा माबि गासिबो जोबसोना गामि नालाय न'निनो गोजाजोब आंनावबो सोंजायाखै ओंखायनो होनबाय नों बेखौ बुस्थुयो बायलायना आं खेबसेयाव बुंबाय नों दिनैनो हरोबा नोंहा जुदि दिनैनो हरोबा थांबा आं दानो थांगोन जाथारो मेथार लानानै थांगोन बे कल मोनबाखादि बेबायदिनिफ्राय बुंना लाखा एरना होखाना दोनदो ओजों फिट खालामना हरखाबाय बिसोरो खिजानि ओरै बुं फाग्लि ओरैहाय गावहा बोराया मिनिबाय ओइ आफाखौ फेनजागारा होनोमोनलाय आफाखौ ओइ फेनजागारा नों हले मैसोखौ फाननांसिगोन नों मैसो फाग्लिखौ बिदिनो माने बेनिफ्राय टाइमखौबो होबाय मा डेट होबायानो सप्ता खुंसेल' होमबा भाद्र मास गोलोम बोथोरावसो सप्ता खनसेनि उनाव हाबा भाद्र मासनि 18 थारिख भाद्र मासनि 18 तारिखआव नोंनि हाबाया जाबाय एकदम गोसोस्लाबनोनो मोनाखिसै थोहां जानायावसो लाबथिंबाय मोनासै जोबो बाजारबो खालामनो मोनाखिसै सबाबा आं गानबाजनोबो नुहैयाखिसै दा एसे रंजाबाय आदा औ आरो नेक्स्ट आद्रा थानायखौ नेक्स्ट एपिसडआव रायज्लायनोसै दे उनाव रायज्लायनोसै दा स्टेन्डिं नोंथाङाथ' समाजकर्मिबो स्टेन्डिं मा बाबाव दं आं दा मस्थ' गोजोरैनो दङ दुलाराय बर' हारिमु आफाद सेन्ट्रेल कमिटिनि लेङाइ आफादगिरि दा बे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जि मावनाय बेखौथ' जोंहा ब्रजेनाबो मिथिगौ वान अफ दा सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटि ओमफ्राय नोंबोथ' मिथिखागौआनो दा मा मावदों बेखौथ' खोन्थालायथारनांला जोंना फाइनेन्सियेलनि थाखायबो एसे असुबिदा आरो ओजों गेदेमाफ्रा जायफोरखौ मावनो होदों बिथांमोननि मावनाय आखल आखुफ्राबो थिगैनो सोलिदोंब्लाबो अन्यान्य नाना रखम बै माबा माबिनि थाखाय कर'नानि थाखाय माने फावसयलांनानै बेक जादों आरो ओमफ्राय बिसानि माबाफोर आग्रोनिफ्राय जोंनि बिसानि जोनोम काहिनिखौथ' आरो बुंनो नांला आङो बे जाबाय नोंसोर मिथिगौ काहिनिखौ नांला बापखौ होनदां दा आं ओरैनो एडभाइजार हिसाबै दङ सेन्ट्रेल कमिटिनि एडभाइजार बिसायाव माने मोननै गिदिर बिबान दं दाबो दङ बाखिथ' आरो समाजनि बेथ' गावबा गावनि खामानियाथ' आरो बुंनो जोबनो गैया गैयागौ मानि दे होमबा आदा बाथ्रायाथ' रायज्लायबा बांलांबाय थायो दा नोङो सिनेमायावबो आगान होबाय समाजारि खामानिफ्रावबो आगान होबाय थियेटारावबो होबाय जात्रा गानाव होबाय असमिया थियेटारावबो होबाय बिनि थाखाय जों ब्रजेनजों आंजों साबायखर आरो गंग्लाय खुलुमनाय बावहरबाय अननाय आरो मोजां मोननाय थाबाय नोंसिनि थाखाय जाहाथे आरो अबं गसाया दा बेसे जाखोनखो दा 81 प्लास माने 100 बारलांगोन नै दा जि स्टाइल नुदो बे अबं गसाया मा दे बिदिब्ला बिदाय लालायनोसै दे आरो जेबो जागोन दे लाल साहा एसे लोंदिनि